जों तै साबना आसा खायतंनाय साबना जों मैतो खालायतंसिनाय हाबाबग्रा मकल मुक्ति वाइनि कलायखा ताखौनो जों खासिलाया सिनि अतिब्रा सरक आसुकजे जों बिनमान मांखा आसुदे खासिया अंखा बांलादेश गुबे प्रदीप किशोर अमाके सामानी अबरकनी नगो तामुतं फुंआखे बुइना अर हाजिरा मा थांनाय र साबनी क्षमतानो तैब अमाय कक्साका महाराजा सिन बागै ताम खाया दंखा बुसुक मकल मुक्ति यरि थांखा खाखामक दुखंक नाइसे नाइमालिया महाराजा अमाके दाका छपरा खाइजाकमानी अमाके महाराजा दाका छपरा खाइमानी अबना सिनि तिरपा सरक स्राय मुंगमानाय सालचाय सालसा मा कमरनाय सिनि मिस पीके मैडम नों महाराजा बे चैलेंज खाइमानी निनी नों ताम बबे चैलेंज खाइ तामु चाया तंग महाराजा सिनि बागै महाराजा सिनि बागै तामु नाया दंखा नों महाराजा बे चैलेंज खायै नों ताम मानाय नों बैनि दफानि बरबाय नों चैलेंज खायदि बांलादेशनि बरबाय नों चैलेंज खायदि बैनि दफानि बरबाय नों चैलेंज खायदि बबा गराबाय नों चैलेंज खायै तामु मान सिनि मिस पीके मैडम नों साबुनि दालाल बाय नों अमाहाय अमनो जों बेलेके सेलेंगु अमाके सिनि त्रिपा सरक दिनी बुबाग्रा दिनी खाकला बुई चिरिखगुई काबुई थांजा अंगनान बागै दंखा अबनो प्रदीप किशोर मानिक्य बांलादेशनि दालाल हिनी अमाय कक्से जगै दं सिन त्रिपा सरक आसुक दे जों सियाङै दंखाना महाराजा सिन बागै ताम खालाय दं बबग्रासे सिनि लामा मोथांमानाय बन सिमिसे जों पयत खालायसिनाय सिनि त्रिपुरा हास्तेनि बरग्रक अरे पराय तांलायसिदि प्लिज जों बन सिमि जों पयत चालायसिनाय ब सिमिसे गुबै लांमान मोथाङै दैसामानाय ते गुबुन बरग्रक ते गुबुन पार्टी रक जों बिसास खायै लामा क्रिखासिनि बबग्रा सिमिसे सिनि गुबै लांमा जों थैयासाक जों बबग्रानि लगे तंनाय जों बबग्रानि सेंक्रा जों बबग्रा जों तामुखाय जों बनि मुसुंथि जों तंलायसिनाय बनि मकल मुक्ति दुइबार कलेखा सिनि त्रिपा सरक खायो ग्यादा ताकफनो जों अरेपरा अंले तंख सिनि त्रिपा सरक 19 दफा वानसुलायदि थांजा अंलायदि थांजानि लामा हिमलायनाय बबग्रानि लगे बबग्रानि सेंक्राक जों अंनाय जों बबग्रा जे सिनि बागै बबग्रा आयो लक्थों।